जयनिं हाबाफारि लानाय जादों। दाख्लै थांनाय बे मासनिनो 15 थारिखआव बिथांमोनहा बिपिएफआव जयनिं जाहैदोंमोन। खिन्थु बिथांमोनहा बुंदों माने जेबो मोनथिया। दा बिथांमोनहा बेनिखायनो दिनै जोंनि इउपिपिएल न'खरावनो जयनिं जानो थाखाय बिथांमोनहा खावलायहरनायखाय दिनै बिथांमोनखौ जोङो इउपिपिएल ताराबनिफ्राय दिनै बरायदों। आरो स्पेसियेलि जों दिनैहाय बेवहाय 4 नं जमदार ब्लक हिसाबै जोंनि जमदार ब्लकनि आफादगिरि आरो बेबायदिनो नेहाथारि भाइस प्रेसिडेन्ट आरो प्राइमारिनि भाइस चेयारमेन आरो प्रेसिडेन्ट बेबायदिनो जों जयै फैनानै बिथांमोनखौ इउपिपिएल ताराबनिफ्राय बरायनाय जाफिनदों। जोंना जमदार ब्लक हिसाबै आरो जमदार ब्लकल' नङा, सारा जोंनि बिटिसिनि 40टा समस्तियाव बयबो साखाफारा माने इलेक्सनल' जानांसिगौ आरो बहाय खुनु खोथा गैया। दिनै इउपिपिएल हिसाबैनो बहाय 40टायाव 40टाया देरहागोनखौ जोङो नुहुरबाय थादों। आरो जमदार हिसाबैथ' बुंनो थाङा बाव 100आव 100% बाव देरहासार जागोन आरो जायखि बिजाथिखौ होआ मानो जोंनि इउपिपिएलआव फैफिननो थाखाय। मानो होनबा बिथांमोनहा गावसोरनो खुगाजों बुंदों जे जों जेबो मोनथियामोन, जोंखौ बेबायदि मोनसे जानायनि प्रग्राम दं होननानै लेंहरनाय जादोंमोन। दा बेवहाय थांनायावहाय जोंखौ जयनिं होदों होननानै गावसिनि खुगानिफ्राय बुंदों। जों रावखौबो बबेबा पार्टिखौ जों बखिनो थाङा, खिन्थु बिथांमोनखौ दिनै जोङो बरायना लाफिनबाय। बिथांमोनहा लेंहरनायखाय बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां। आरो थारैनो दिनै मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायखौ दिनै मोजां मोननानै बिथांमोनहा बे दोलावनो फैफिनबाय। बेखिनियानो आरो।